दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारि हिसाबै बा बिथां दैदेननाय BPF पार्टीनि अबस्थाया 2020 जेसेबां दंमोन 2025 बा दिनैनि तारिखाव 25 बे अबस्थाया गैया। खैराबारि समस्तिया नेक्स्ट सेप्टेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव माने देरहानो थांगासिनो दङ। UPPL हिसाबै खैराबारि समस्तियाव खोब मोजां भट लानानै जोंनि बिजाथिया देरहानो थांगासिनो दं। लोमस्राव दैमारि मोनगोनां बिथाङा इयामोनब्लाबो किन्तु दिनै BPF नि परिबेस गैया। खुलुमबाय गासिखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय। जों गुबुन दैदेनगिरिफोरखौ बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव लाबोनानै जों बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय जों नाजादों आरो नोंथांमोननो मिथिहोदों। राजखान्थियारि जे बिथिंखौ नोजोर बोनानै जिहेतु बावैसो साननि उनावनो बे समाव BTC-आव बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे BTC बिसायख'थिखौ लानानै जोङो गोबां दैदेनगिरिफोरखौनो लाबोनानै जों मोगा-मोगि बे आयदाखौ जों नोंथांमोननि गेजेराव जों लाबोबाय थादों। थिग बेबायदिनो जों दिनैबो सासे दैदेनगिरिखौ जों मोननो हादों। बिथाङा मोनसे समनि जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि आरो आथिखालाव UPPL राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि बिथां धर'न बर'। बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन। बिथांखौ जों मोननो हादों। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव बरायनो लाबाय। खुलुमबाय। नोंथांमोननि जे चेनेल बड'लेण्ड बुब्लि बे बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलखौ पर्टेलखौ अनसायग्रा मानगोनां रायजो राजा नायगिरि मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिमबो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साबायखर बावहरदों, खुलुमहरदों। मोनथिनो नाजागोन जिहेतु फरायसा आफादनिफ्राय बाबेननानै बे समाव नोंथाङा राजखान्थियारि दोलोआव नोंथाङा जइन जाबाय एबा जगदान जाबाय। जों मोनथिदों दे राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर होयोब्ला जेब्ला नोंथाङा राजखान्थियाव हाबोदोंमोन बैनि सिगाङावनो हाग्रामा महिलारि मोनसे क्लेम खालामना लाबाय थानायखौ जों नुनो मोन्दोंमोन जे बिथाङा बुंथिदों जे फैगौ बाराव एबा BTC बिसायख'थियावनि उनावनो BPF-आ सरकाराव फैगोन एबा पावाराव फैगोन आरो नाम्बार 1 पलिटिकेल पार्टि होननानै बिथाङा गावखौ मख'ना लादों। नाथाय बैफोरखौ दोनसेयावबो नोंथाङा बे समाव UPPL-खौ सायख'नायनि जाहोना मा? नंगौ। बे समाव आं गुबै बाथ्रायाव थांनायनि सिगाङावनो फंनैसो बाथ्राखौ बुंग्रोना लानो सानदों। दा जोङो दिनै बर' माहारिया बा बे ओनसोला दिनैनि बे जौगानाय मोनसे मोजां सान्थिपुर्ण थासारियाव फैदों होनब्ला जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जोङो सफैनो हादों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर'नि गेजेराव बा बे ओनसोलाव गोबांथार गिदिर दैदेनगिरि जानायखौ जाथिखौ दैदेनबोनाय आफादफोरखौ दैदेनबोनाय बेबायदि दैदेनगिरि जोङो मोननो हादों। दा जोङो बेबायदि जोङो प्रफेसनेल दा जोंनि बेकग्राउन्डआव जोंनि आइ आफा आजै आजौआ बिदि लिडार जाबोनायनि जेबो नोजोर गैया जोंहा आरो जोंबो सानफेराखैमोन दिनैनिफ्राय 15-20 बोसोर सिगाङाव बेबायदि जोङो लिडार जाहैगोन बा बेबायदि जोङो एसे एनै मानसिजों सिनायजानाय जाहैगोन बेबायदि जोङो सानाखैमोन। नाथाय जोङो दिनै मोनसे संग्रामजों पार्ट बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि जागायलांनाय स्पेसियेलि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय जागायोब्ला दिनै मोनथाम सुक्ति जालांबाय BTC BTR। दा बेवहाय जिथु गाहाय रुल लाग्रा जे बे मोनथाम सुक्तिखौ जाजासिम गेदेमा बिथांमोना जिथु बेयाव बाहागो लाबोदों। दा बेबायदिनो जोङो उननि समावहा आथिखालनि BTR-नि गाहाय मावफुंगिरि लोगोसे UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि आरो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादगिरि महरै गोलाव सम बिबान लानानै सोमावसारनायखौ जाथिखौ ओनसोलखौ बेंबोनाय मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2006निफ्राय जे थामथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनायाव आंबो आन्सलिकनिफ्राय जिल्लानिफ्राय माने सासे दैदेनगिरि महरै खामानि मावनो बिथांजों सुबिदा मोनफादोंमोन आरो बेबायदिनो पर्यायक्रमे जोङो दिनै बेबायदि माने मानसिजों सिनायजानाय एसे लिडार श्रेणियाव जोङो फैनो हादोंबा जों बे सोमावसारनायनि धाराजों
फैदों। दा बेखायनो दिनैनि तारिखाव जेसेबां जि जोंनि जाथियाव जादों जातीयताबाद सोमावसारनायजोंनो गासैबो दिनै जोंनि दैदेनगिरि आरो जोंनि जाथिया ओनसोला जौगादों। दा बेखायनो बे समावहा राजखान्थिया जिहेतु जोंनि जाति जानायजों सोमावसारनायजों थोंजोङै सोमोन्दो दङ। दा बे लेखायै माने बेयावहा जोङो मानि थाखाय जोङो बिसायख'थियाव बाहागो लानांगौ, मानो जोङो गावनि माने राजखान्थि दोलो माने रिजनेल पलिटिकेल पार्टि दानानै जोङो बिसायख'थिफोराव बाहागो लाबोदोंमोन आरो बे बिसायख'थिफोराव बाहागो लानायनि थाखायसो जोंनि जि गोलाव मोनसे सिमां जि जों दाबि खालामदों बड'फाया जोंनो होलांदोंमोन, बेयो दिनै पर्यायक्रमे बिटिसि बिएसि बिटिसि बिटिआरनि गेजेरजों थाखो थाखो आपग्रेडेसन जालांगासिनो दङ। आसा खालामदों खम समनि गेजेराव बियो जाफुंसार महर मोनगोन। खिन्थु पलिटिक्सनि बाथ्रा बुङोब्ला खिन्थु जोङो एसे साननो गोनां, एसे दुर्भाग्य गोनां, दुखुनि बाथ्रा होननानै जोङो बुंनांगौ। नांगौ समाव जोङो माबा माबि जाहोननि थाखाय जोङो खौसेयै बबेबा समाव बबेयाव जोङो जयै खामानि मावनो हायियाव एसे एनै जोंहा एसेबां जोंनि इस्युआ आपग्रेड जानांगौमोन, हयथ' इसेबां जायाखै। थेवब्लाबो जोंनि एजेन्डाया उनफिनना थायाखै, पर्यायक्रमे थांगासिनो दङ। दा पलिटिक्सनि दिनैनि थारिखाव बुङोब्ला जोङो सोमावसारदोंमोन एबसुआव थानाय समावबो, आरो सोमावसारनाया दिनै राजनितिक भाबै सुक्ति रुपायननि गेजेरजों जिहेतु सुक्तिकारि बिथांमोननि सुक्तिकारि जोंहा एबसुनि आफादगिरि बै समाव प्रमद बर' मानगोनां बिथां, एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, एनडिपिनि मोनब्रै फेक्सन गोबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारि, धीरेन बर' सावरायग्रा फेरेंगा, बिथिंनिफ्राय जोंनि बिटिआर बा बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि थाखाय, बर' फिसाफोरनि थाखाय जि मोनसे थामोनथा रैखाथिनि जि दाबि सांबिधानिक अधिकार बेखौ मोनफुंनो थाखाय जि दाजानाय इउबिपिअ बेखौ दैदेनग्रा बै समनि माने मिनेसम बसुमतारी बिथांमोननि जि जथाय आफाद, बे आफादनि दैदेननायाव जिथु बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो थाखाय दिनै सुक्तिकारिफोरा सरकार सालायनायजों लोगोसे दिनै बिथांमोना राजखान्थि भाबै सुक्ति रुपायनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखायनो आंबो जितु मोनसे समावसिम जोङो जायखिजाया खामानिखौनो जोङो मावनो हाया आफादनिसिम, आरो बे आफादा जितु संबिधानजों सोलिनाय आफाद। दा बेखायनो सम आरो बैसो आरो थासारिखौ नायनानै आंनिफ्राय आं जिखिनाखौ मावनो हायो होननानै सानबाय। आं बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै मावबाय। दा दिनै जिहेतु सोमावसारनाया गणतान्त्रिक भाबै एबसुनि मौजानिफ्राय सोमावसारनायखौ जोङो सम आरो थासारिखौ नायनानै बिटिआर सुक्तिनि उनावहा जोङो दोनथ'दों। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया गणतान्त्रिक भाबै राजा लामानि सोमावसारनाया धरना होनाया दोनथ'दोंब्लाबो, सासपेनसनाव दङब्लाबो, खिन्थु सुक्ति रुपायननि थाखाय राजखान्थि भाबै सोमावसारनाया सुक्तिकारिफोरनि आखायाव दिनै कन्टिनिउवासलि सोलिलांगासिनो दङ। आरो फिडबेकआ दिनै बिटिआर सुक्तिनि 80% दफाफोरा दिनै मावफुंजाबाय। बिनि फिडबेक हिसाबै, एग्जाम्पल हिसाबै एरिया एक्सटेनसन जाबाय। जोंनि एनडिपिनि बिदा फंबायफोरनि जेंनाफ्रा रिहेबिलिटेसनफोरा पर्यायक्रमे जालांगासिनो, मुंख्लं न'खरा सुबिदा मोनगासिनो दङ। आरो एनडिपिनि जि केडार्सफोर मेक्सिमामानो दिनै उदां अख्राङाव फैनानै दिनै जोङो मोजाङै न'खराव थानानै गावखौ सामलायनो माने सुबिदा मोनदों। दा बेखायनो आं एबसुआव थाबाय होननानै जोङो दिनै जोंनि जाथि दानायनि, जोंनि जाथिनि खामानि मावनाया ओंखारबाय होननानै, एबसुनिफ्राय ओंखारबाय होननानै जोब्बाय बे नङा। दा बेखायनो दिनै सुक्ति रुपायनि थाखाय राजखान्थि भाबै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गेजेरजों दिनै जोंनि सोमावसारनाय थांबाय थाजो। जेब्ला आङो जास्ट प्लेटफर्मखौल' सोलायदों आरो आंनि माने बिबिसनावहा आङो बेखायनो सुक्तिकारिफोरखौ मदद खालामनांगोन। दा बेखायनो सुक्तिकारिफोरखौ मदद खालामनांगौ होनना बुंनायनि बाथ्रायाव नोंथाङा जिखौ सोंबाय जे इउपिपिएल राजखान्थि दोलो थासेयाव बा गुबुन बिजेपि दोलो थासेयाव बा गुबुन पार्टि थासेयाव मानो बेबायदि माने इउपिपिएलआव हाबनानै माने राजखान्थि भाबै खामानि मावलांनो थाखाय नोंथाङा थिरांथा लाखो होननायनि माने रिप्लाइआ बा एन्साराव आं बेखौनो बुंनो सानो। दा बेखायनो दिनैनि तारिखाव बड'फाया सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै मास्टार प्लेनखौ जोंनो रेडि खालामनानै गालांबाय। बिनि जेनेरेसना दिनै पर्यायक्रमे माने बिएसि बिटिसिनि बिटिआरनि गेजेरजों जोंनि सिमाङाबो, जाथिनि सिमाङाबो, ओनसोलनि सिमाङाबो बड'फानि सिमाखौ मोगथां महर होनो दिनै खामानि मावगासिनो दङ। दा बे बेलायावहा जोङो दिनै जों एबसुनि मानसिफोर होन, सोमावसार आफादनि मानसिफोरा दिनै सुक्ति रुपायन खालामनो थाखाय राजखान्थि भाबै इउपिपिएलजों खामानि मावबाय थानाय समावहा जोंनि मानसिया सोरबा बिपिएफ, सोरबा बिजेपि, सोरबा गुबुन पार्टियाव थांनायनि खोथायानो फैया आरो।
बेखायनो मैया जों मा मावदोंमोन मा एजेन्डाजों रायजोनि खाथियाव थांदोंमोन आरो दिनै एबसुनिफ्राय आफादनिफ्राय गबाय होननानै दि जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाया दोरोबदोबा जों गासै मावनाय दांनाय बेफोर गासैबो मा होनना बुंदों मिनिंलेस जागोन। दा बेखायनो दिनैनि तारिखाव जेसेबां गोख्रों पार्टि थायाथों मानो बे रिजनाव हमना लाथ'बाय आरो हमना लाबाय थेवब्लाबो आङो गाबोननि तारिखाव इउपिपिएल राजखान्थिया जेनगोन होनना मिथियोब्लाबो आं गुबुन पार्टियाव माब्लाबाबो थाङा आरो थांनायनि खोथायानो फैया। दा बेखायनो एज ए हल जोङो सानोबा जोंहा दायबद्धताया जाबाय जे जोङो सोमावसारनाया दिनैबो सोलिगासिनो दङ, सोमावसारनाया राजखान्थिजों सोलिबाय थादों। जोंनि बे ओनसोलनि बर'जों लोगोसे जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बिथांमोना दिनै फार्स्ट प्रेफारेन्स गावनि रिजनेल पार्टि इउपिपिएल राजखान्थिखौ बे 4 बोसोरनि गेजेराव प्रमद बर' बिथांनि मावनाय दांनाय भिजन जिथु बिथाङा लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांनि मावनाय दांनायखौ दिनै बिसआव जेसेबां इउपिपिएल हिसाबै जोङो गोख्रोंमोन पार्टिया दिनै बे 4 बोसोर खावसे बा 4 बोसोर 6 दान बा सारि बोसोरावहा इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि गोख्रों जाबाय फैबाय थानाय सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआनो बांसिन नाम्बार लानानै माने एबसुलिट मेजरिटि लानानै प्रमद सारनि दैदेननायावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सरकार दानो थांगासिनो दङ बेयो रोखा। दा बेखायनो दिनैनि जेनेरेसना दिनैनि लिडार्सआ जायफोर बिथांमोना आगोलाव बड'फाजों समब्रा समब्रि खामानि मावबाय आरो बे एखे समावनो बड'फानि समब्रा समब्रि मुभमेन्टनि समावनो जितु 86निफ्राय रन्जन दैमारि, गोबिन्द बसुमतारी, धीरेन्द्र बर' बिथांमोननि दैदेननायाव हाथियारनि जे सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय उननि पर्यायाव 94निफ्राय माने भिएलटिनि सोमावसारनाय गुबुन आफादफोरनि सोमावसारनाय दैदेनगिरि सोमावसारनाय दा बेफोरनि फिथाइफोरखौ जों पर्यायक्रमे मोनबोबाय थादों खिन्थु जोङो आबुं महर मोननो हायाखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन दे जोंनो जे बर'फोरा मा होनना बुंदों खौसे जाथारनांगोन दिनै नङा गाबोन जाथारनांगोन जोङो खौसेब्ला देरहागोन गावस्लाबा जेनगोन। बिथाङा बे मट'खौ बै समावनो बिसास खालामनानै बर' रायजो राजा जेनेरेसननो मोनसे माबाखौ होलांदों बिबानखौ होलांखादोंमोन। नाथाय राजखान्थिनि बेलायाव पलिटिक्सनि बेलायावहा नाथाय जोंनि साफा साफा दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै गावनि मेन एजेन्डानिफ्रायनो डिरेल जालांनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखायनो दिनै जायफोर बिथांमोना दिनै बड'फाजों समब्रा समब्रि एबसु खालामबोनाय बिसि सुक्तियाव हाबा मावबोनाय सोमावसारबोनाय बिथांमोना दिनै गासैबो थैजोबलाङाखै गोबां लिडार्सफोरानो दङ आरो बिथांमोननि समावहा जायफोरा माने सोमावसारनायाव बाहागो लानो मुंख्लं जानाय न'खरनि सोद्रोमा गोबां सातजालायाव गोलैनाय जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो दिनै नोजोर होगासिनो दङ। दिनैनिफ्राय 35 बोसोर 40 बोसोर सिगाङाव जातीयतानि बाथ्रा बुंनाय बड'फानिखौ समब्रा समब्रि लोगो मोनबोनाय 35-30 बोसोरनि उनाव दे बिथांमोना बड'फानि माने सान्थौ सानस्रिखौ जौगाहैनो हागौ होननानै साननायमोनब्ला बै समाव बै समनि लिडारफोरा रायजो राजाफोरा बिथांमोनखौ हयथ' लिडार बानायनाय नङामोन। बै समाव बिथांमोनखौ जुदि बेबायदि जाहैगोन होनना मिथिनायब्ला एमपि एमएलए मन्थ्रि बानायनाय नङामोन। दा बेखायनो सोरबा लिडारा बे मेन स्ट्रिमाव बड'फानि सान्थौ सानस्रिखौ मावफुंनायाव दिनै हायाबो जानो हागौ खिन्थु जोंनि जेनेरेसना जोंनि रायजो राजा थांना थानाय बिथांमोना दिनै बिबान दङ। दा बेखौ जों मावफुंनो थाखाय दिनै जों मोनसे मोजां पजिसनाव जों दिनै जों जाथिनि खामानि मावनो मोनफैदों। जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जेबो दाङाबाजि गैला। बड'फाया बै समाव खौसेथि लुबैदोंमोनब्लाबो माबा माबि जाहोननि थाखाय जायाखैमोनब्लाबो खिन्थु दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिबि एबसु बिएलटिनि लिडार्सफोर भलन्टियार फर्सनि लिडारफोर बयबो मोनसे प्लेटफर्मावनो फैजोबनो हाबाय राजखान्थिनि बाथ्राखौ गोजानाव दोनथ'योब्ला। दा बेखायनो जों गासैबो खौसे जायोब्ला गुबुन जोंनि माहारियारि आफादफोराबो जुदि दिनै बिटिआर सुक्तिखौ गनायबाय इन्टेलेक्सुवेल गनायबायबा दिनैनि तारिखाव बिटिआर सुक्तिखौ ना खालामग्रा गाज्रि होननानै बुंग्रा दिनैनि जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव गैला एक्सेप्ट पलिटिक्स लिडार्सफोरखौ बुंबा साफा सानै। दा बेखायनो फैबाय थानाय समावहा जोंनि मिसना जानो थांगासिनो दङ। बड'फानि सानथौ सानस्रिया आबुं महर मोननो थांगासिनो दङ आरो जोंनि सुक्तिफोरा 10 बोसोरनि गेजेराव जाबोदों जिहेतु बिसिआ 93आव जाबाय बिटिसिआ 2003आव जाबाय आरो जोंहा बिटिआर सुक्तिया 2010निफ्राय जितु थार्ड फेजनि जितु आन्दलन जादों बेबो 10 बोसोरनि गेजेराव रिजाल्ट दिहुनदों। 2020आव जादोंब्ला आरो जुदि नेक्स्ट जोंनि फाइनाल जुदि सलुसनखौ जों हमना लाजायोब्ला जुदि बाखि सुक्ति जालांजोब्बाय जि खालामनांगौ खालामजोब्बाय जुदि नेक्स्टआथ' जोंहा आरो अल्टारनेटिभ बारा बिदि सुक्ति जाबावगोन माबावगोन बेखौ जोङो नुवाखै। दा बेखायनो आल्टिमेट माबासिम जों सफैबाय हमना लाबाय जे जोंनि आल्टिमेट माने जोंनि जि रिजाल्टखौ मोननो थाखाय जोंनि जि सोमावसारनाय फिथाइखौ मोनफुंनो थाखाय जों जुदि पार्सेन्ट हिसाबै हमोबा जों हमना 100%आव जोङो हमोब्ला
दा हमना लाबाय BEC आव 20%, BTC आव 20%, BTR आव माने 20%। जोंनिया जुदि 100% जानांगौबा जों अलरेडि सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि जि दाबि जोंनि जि गाहाय माने एजेन्डा बेखौ जोङो 75% मावबाय। दिनैनि जेनेरेसना शान्ति परिबेशनि गेजेरजों गोजोन खौसेथिनि गेजेरजों जोंनि आद्रा 25% थानायखौ जोङो मानो मावनो हाया? दा जोंनि थाखाय बेखिनिखौ मावनो थाखाय दिनैनि जेनेरेसनाव जोंनो माने 5,000निख्रुइ बांसिन मुंख्लं जालांबाय। गोबां माने जोंनि बिदा फंबायफोरा माने सिलिंखार बिलिंखार जालांजोब्बाय। दा बेखायनो दिनैनि जेनेरेसना गावनि एसे एनै स्वार्थनि थाखाय मेन एजेन्डानिफ्राय डिरेल जानानै सोरबा BPF खालामनाय सोरबा BJP थांनाय बाथ्राया खोब साननो गोनां। आरो बेखौ जोङो दिनै जेनेरेसना जुदि दायित्व लायाबा जिखिना जोंनो बिबान होदो जाति हिसाबै न'खर हिसाबै जोंनो ओनसोल हिसाबै बेंनो थाखाय बेनिफ्राय जोङो जोंनि बिबाननिफ्राय जों हयथ' आन्दायना थायोब्ला फैबाय थानाय समाव बिनि दायनिगिरिया दिनैनि जेनेरेसनानो जागोन। दा बेखायनो दिनैनि जेनेरेल पलिटिक्सनि बाथ्रा बुङोबा 1 नम्बर चइसआनो जाबाय रिजनेल पार्टि आरो बे पार्टियानो जाहैबाय UPPL पार्टि। गुबुन पार्टिखौ दिनैनि तारिखाव जोङो सानथ'नो हाया आरो जोङो खालामनाङा बे समावहा। दा बेखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समावहा जोंनि जेनेरेसना जोंनि रायजो राजाफोरा मोनसे सिद्धान्त लागोन जे जोङो सोरबा बेक्तिनि जों प्राधान्य होबोआखै आरो होनायबो नङा। आरो जोङो दायो फैबाय थानाय जोङो बिसायख'थियाव जों एज ए माने जातीयताबादनि सिन्ताजों ओनसोलखौ खौसे बेंनायजों बयबो जुदि राजखान्थि खालामनो गोसो गोनां बिथांमोना UPPL खालामनांगौ आरो गोसो गैयैफोरा मरेल सापर्टनि गेजेरजों जोङो जोंनि जे मोनफुंनो गोनां सिमां बेखौ मोनफुंनो थाखाय जितु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबां जोङो मोनफुंनो थांगासिनो दङ बा मोनफुंगासिनो दङ। दा बेखौ मावफुंनायाव नोंथाङा एज ए भटार हिसाबै इन्टेलेक्सुयेल हिसाबै नोंथांमोना रुल लानो हायो बिफाव लानो हायो। बेखौ खालामनांगौनि प्रयोजनखौ दिनैनि थासारियाव दिनैनि जेनेरेसना बांसिनै गुरुत्व दङ होनना बुंदोंमोन। जों साननांगौ मानोना दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगाङाव बड'फाया जोंनि थाखाय मा खालामाखैमोन? दिनैनि बड'फाया बै समावहा 34 इयार्सल' जोंनो जातिनो होलांदोंमोन। दा बड'फाया बे 34 इयार्सनि गेजेरावनो बे मा मावाखैमोन? गाव माने फरायनाय साइडआवबो मोनसेबो बिथिङाव बियो थालांहोआखैमोन। बेजों लोगोसे बिथाङा जि जातिनि खामानि मावदोंमोन एबसुनि ना 86निफ्राय रौता कनफारेन्सआव जि आफादगिरि जानानै जि मोनसे गिदिर मोनसे थिरांथा लानानै आलादा रायजोनि बेखौ बिथाङा दैदेनलांदोंमोन। दा बेखायनो दिनैनि जेनेरेसना हाई स्कुल कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय गुबुन गुबुन माने अनुस्थान प्रतिष्ठानाव मोजां मोजां सोलोंथाइ लानाय मानसिफोरा बड'फाखौ एसे स्टाडि खालामनानै खामानि मावनानै आवगायलाङोबा अब्लानो दिनैयाव जे बिब्रिबां जानो नागिरनो पलिटिक्सनि बाथ्राया अब्लानो बिथांमोना बुंगोन। मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथाङा खैराबारि बियाबनिफ्राय नोंथाङा बिलंस खालामो। दा बेनि थासारिया माबायदि राजखान्थियारि बिथिंजों नोजोर बोनानै माबायदि सोलिबाय दं? बिसायख'थिनि थाखाय बेसेबां थियारि जानानै दं बे नोंथांमोननि नैबे खैराबारियाव? स्पेसियेलि जुदि खैराबारि समष्टिनि बाथ्रा बुङोबा UPPL राजखान्थि दोलोनि पजिसना परिबेसा गुबुन राजखान्थि दोलोफोरनिख्रुइ साबसिन जाना दङ। जिहेतु थांनाय समाव 2020आवहा जों खम भटआवहा जोंनि बिजाथिया जेनदोंमोन आरो बे बोसोरब्रै खावसेयावहा गोबांथार मा होनना बुंदों जोंहा रायजो राजाफोरा BPFनि BJPनि आरो गुबुन गुबुन पार्टि खालामनाय दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोना जगदान खालामबाय। आगोलनि भटा जोंहा इनटेक दंखायो आरो बे खेबाव जितु प्लास जाबावबाय बे हिसाबै खैराबारि समष्टिया नेक्स्ट सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव माने देरहानो थांगासिनो दङ। बे परिबेसखौ नुदों आरो जिहेतु थाखानाय MCLA बिथाङा खामानि मावनायाव बेर्थ जादों। दा बेखौ रायजो राजा बिथांमोना जोङो मोनथिनो हादों आरो जितु BPFनि परिबेस दिनैनि तारिखाव जितु गैया। दा बे हिसाबै बिथांमोना दिनै जोङो 3rd पजिसनाव थागोनखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखायनो फैबाय थानाय समावहा UPPL हिसाबै खैराबारि समष्टियाव खोब मोजां भट लानानै जोंनि बिजाथिया देरहानो थांगासिनो दं। जिहेतु नोंथांमोना खैराबारि हिसाबाव BJP राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथाङा देरहासार जालांदोंमोन सिगांनि सानफोराव। दा बिथांमोनजों जुजिनाय आरो नैबे समाव BPFनि जाय जों खोनानो मोन्दों गोख्रों दैदेनगिरि बिथां लोमस्राव बिथाङाबो बाहागो लागोनखौ जों मिथिदों। बिथांमोनजों जुजिनाया माबायदि सोलिगोन बायदि बे खैराबारि हिसाबाव एज ए
जाय बिथाङा बे समाव बिजाथि मोनगोन बिथांनि आलादा बाथ्रा नाथाय मा एज ए नोंथांमोना जिहेथे पार्टिनि खामानि मावो बे मावनाय हिसाबाव जे बिथांमोनजों जुजिनायफोरा माबायदि सोलिगोन नंगौ नोंथां थांनाय समाव 15था बोसोराव मानगोनां लोमस्राव दैमारिया BPF-निफ्राय EM जानानै बिथाङा खामानि मावदोंमोन दा बिथाङा EM हिसाबै दङमोन नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनावहा 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहा जितु जोङो राजखान्थिखौ जातीयताबादनि धाराजों मावदों दा बे हिसाबै बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ थाखाय जोंनि बिटिआर सुक्तिखौ सागान खालामग्रा सागानगिरि मानगोनां प्रमद बर' बिथां गोविन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव राजखान्थिया UPPL-नि गेजेरजों जितु बिटिआर-आव मोनसे सरकार सालायनायनि गेजेरजों सोलिगासिनो दङ सुक्ति रुपायननि खामानिफोराबो 80% जिहेतु जादों दा बे हिसाबै बयबो रायजो राजाया खैराबारि समष्टिनि रायजो राजाया थिरां खालामदों दे बे समावहा BPF-नि परिबेस गैया सोमावसारनायनि धाराजों राजखान्थिया सोलिदों सुक्ति रुपायनि थाखाय राजखान्थि भाबे जों UPPL राजखान्थिया दोलोआ खामानि मावगासिनो दङ आरो सोमावसारनायनि मोनसे मैखोम खैराबारिया जायगा हिसाबै गासैबो रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन रायजो राजा बिथांमोनाबो दिनै सिद्धान्त लादो जे फैबाय थानाय समाव लोमस्राव दैमारि मोनगोनां बिथाङा EM-मोनब्लाबो किन्तु दिनै BPF-नि परिबेस गैया 2020-आव बिथांमोना 17था मोनदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव बिथांमोननि MCLA बिथांमोना गोबाङानो UPPL-आव जगदान जाबाय जोंनि आरो बिनिफ्राय साफा सानैया BJP-आव जगदान खालामदो बे खम समनि गेजेराव आरो गोबांथार जिखिना एसे बिबांनि BPF-नि MCLA-फोर दंबावो बिथांमोनाबो गोबां पार्टी सोलायनायनि बाथ्राया फैगोन दा बिसावहा खाम्फा चन्दन हितेश परमेश्वर ब्रह्म नेरसोन बर' दा गोबां कमल सिंह नार्जारी बिथांमोन दंमोन गोबां दैदेनगिरिया दङमोन नाथाय जातीयताबादनि धाराजों प्रमद बर' मानगोनां बिथाङा जितु राजखान्थिखौ सालायबाय थादो आरो सुक्ति रुपायनि खामानिफोरा मोजाङै सोलिबाय थानायनि थाखाय बिथांमोनाबो मोनसे समाव BLT-नि दैदेनगिरिमोन जाथिनि दैदेनगिरिमोन बिथांमोनाबो दिनै BPF-नि परिबेस गैला दिनै UPPL-नि परिबेस बेखायनो बिथांमोना लोब UPPL राजखान्थियाव प्रमद बर' मानगोनां बिथांखौ मदद होनो थाखाय राजखान्थि भाबे बिथांमोना जगदान खालामदो दा बेखायनो दिनैनि तारिखाव BPF-नि पजिशना 20निख्रुइ दिनै 20आव जेसेबां दंमोन दा 25आव बेखिनि पजिशना गैया आरो खैराबारि हिसाबै नट बिथाङा XM जानायखाय हयथ' साननो हागौ बिथां हिसाबै किन्तु रायजोआ दिनै मोनसे सिद्धान्तआव दङ जे जों सोमावसारनायनि धाराजों गासैखौबो सोरखौबा लिडार बानायबाय एबसुनि सोरबा गुबुन आफादनि आरो बेबायदिनो बिथांमोननि बेकग्राउन्डआ जोंनि बेकग्राउन्डआ बेबायदि खोब मोजां पजिशन लिडार जाबोनाय थासारि गैयाब्लाबो जाथावै मानसिफोरखौनो एबसुनि लिडार बानायदो जाथावै मानसिफोरखौनो माने बिबान होदो जाति दानायनि आरो बेबायदिनो भाग्यक्रमे गोबांथार पजिशनखौ बिथांमोना मोनबाय बिथांमोना मावनायनि थाखाय मोनबायनि थाखाय बेखिनि पजिशनखौ बिथांमोना मोनदों दा जों मोनदों दा बेखायनो फैबाय थानाय समावहा जोंहा जितु सोमावसारनाया जोबाखै बेखायनो रायजो राजाया सिद्धान्त लादो दे बे बाराव जों UPPL खालामगोन UPPL-नि बिजाथिनो भट होगोन सोमावसारनाया जाफुंनांगौ बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनांगौ हिसाबै खैराबारिनि रायजो राजायाबो मोनसे सिद्धान्तखौ लाना थादों आरो बेखायनो बे बारावहाय जोङो थांनायावहाय UPPL-नि बिजाथा खम भटआवहाय जेनदोंमोन आरो बे बारावहाय जोङो जेननायनि माने खोथायानो फैया देरहानो थांगासिनो दङ BPF-नि जेसेबां गिदिर लिडारानो थायाथों मानो बे बारावहाय जायखिजाया समष्टियाव बिटिआर-आव माने BPF-आ राजखान्थि दोलोआ बिथांमोना थार्ड पजिशनाव थागोनखौ नुदों आं बेखिनि बाथ्राखौ बे समावहा फोरमायबाय आरो BJP हिसाबैथ' मोनथिखायो बिथांमोना भाग्यक्रमे बे 4 बोसोराव 9था बिथांमोना MCLA मोनदोंमोन सरकारबो दाबाय किन्तु जायगानि जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन जाति जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोना सिद्धान्त लादो जे जोंनि रिजिनेल आनसलिक पार्टिखौनो नांगौ आनसलिक पार्टिया दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL राजखान्थिनि गेजेरजों बे ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों शान्तिपुर्ण भाबे माने गोजोन खौसेथिनि गेजेरजों माने मोजां सालायनायखौ मोजां मोननानै दा बै बैसोरनि गेजेराव गासैबो जनगोष्ठीनि लिडार्सफोर आरो रायजो राजा बिथांमोना दिनै लोब UPPL दोलोआव जगदान जानानै खामानि मावबाय थानाय थासारिखौ नायोब्ला जोङो UPPL-निफ्रायनो नेक्स्टआव दे प्रमद सारान चिफ जानो थांगासिनो दङ आरो UPPL दोलोआनो सरकार दानो थांगासिनो दङ आरो खैराबारिनिफ्रायबो जोंनि UPPL-नि सासे बिजाथिया जे देरहागोन बियो रोखा बेखौ जोङो बुंनो हायो दिनैनि तारिखाव बे समाव मिन्थिनो थाखाय नाजागोन हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैगासिनो दं BPF-नि सरकार
आरो प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव मोनसे अभियान बे सोलिदों आरो बिटिसि ओनसोलाव नाम्बार 1 पलिटिकेल पार्टि होननानै बुङोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जा नेक्स्टआव बिजेपि राजखान्थि हान्जा आरो थार्डआव नोंथांमोननि दोलो राजखान्थियारि दोलोआ 3थि पजिशनावसो दं होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुंदों बे सायाव नोंथाङा सासे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि हिसाबाव मा फोरमायगोन? हाग्रामा महिलारि बिथाङा नंगौ मोनसे समाव बिटिसिनि 15टा बोसोर माने सिफ जाबाय बिथाङा मा मावनो हादो हायाखै रायजोफोरा नुदों मोनथिबाय दा दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारि हिसाबै बा बिथां दैदेननाय बिपिएफ पार्टिनि अबस्थाया 2020आव जेसेबां दंमोन 2025 बा दिनैनि तारिखाव 25आव बे अबस्थाया गैया बिथाङा गाव हिसाबै पार्टिनि हेड हिसाबै बेखिनि बाथ्राखौ दाबि खालामना लागोन खिन्थु एज ए ग्राउन्ड सिनारिया बिथां बुंनाय बायदि गैया आरो बिनि एग्जाम्पलखौ बुङोब्ला बिथांजोंनो थाफानाय बिसाव थाफानाय मैया दाख्लैसिम थाफानाय जिखिना मानगोनां खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म कमल सिंह नार्जारि बेबायदिनो हितेश बसुमतारी जोंनि भेरगावनि डिप्युटि स्पिकार मानगोनां नेरसोन बर' आरो माने एक्स एमएलए बिथांमोन थाबाय दा गोबांथार बिपिएफनि गिदिर थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि तारिखाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जइन जादों आरो बिनिफ्राय जों नुनो मोनो जिल्ला पर्यायनि ब्लक पर्यायनि प्राइमारि पर्यायनि गोबांथार माने बिपिएफनि कर्मी दैदेनगिरिफोरा मेक्सिमामा इउपिपिएल दोलोआव जइन जादों आरो साफा सानैया बिजेपि दोलोआव जइन जानायखौ नुदों दा बेखायनो बिथाङा खोब नार्भास मोनसे डिप्रेसन पजिशनाव दङ दा बेखायनो मा समाव मा बुंफ्लाङो बिथाङा बेखौ गाव आन्दाज मोना दा बेखायनो बिथाङा जानला मोनला बुंनो हागौ बियो गिदिर खोथा नङा जोङो पलिटिक्सखौ जाथि दानायनि जोंनि बड'फानि आद्रा सिमांखौ मावफुंनायनि थाखाय जिहेतु जों खामानि मावबाय थादों दा बेखायनो सोरबा लिडारा 30 बोसोर 40 बोसोरनि उनाव बड'फाजों समब्रा समब्रि खामानि मावनाय मानसिया दिनै आन्दायहैनोबो हागौ खिन्थु दिनैनि जेनेरेसना जोंनि रायजो राजानि बिबाना जाबाय बिटिआर सुक्तिजों बड' सुक्ति मावफुंनायनि गेजेरजों बड'फानि जि सिमां जोंनि एनडिबि बिथांमोननि जि मोनसे आफादनि सिमांमोन बेखौ जों आबुं महर होनो थाखाय राजखान्थि भाबै सुक्तिकारि बिथांमोननि आखायावनो दिनै राजखान्थिया सोलिगासिनो दङ सोमावसारनाया राजखान्थि भाबै दैदेनजागासिनो दङ बे हिसाबै बिथांमोना बुंबाबो जेसेबां बुङाथों मानो 1 नम्बराव दङ इउपिपिएलआ 3 नम्बराव थागोन जेसेबां जि बुङाथों मानो दिनैनि तारिखाव एक्चुएल माबाया बेबायदि नङा सिनारिया नङा बिथां बुंनाय बायदि नङा बे हिसाबै जोङो बेखौ लानानै पार्टिनिफ्राय जोङो जिंगा सियाखै आरो बिथाङा बुंनायजों मावनायजों जोंनि पार्टिनि जेबो खहा जाया जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया मोनसे सांग्रां पलिटिक्स खालामनो रोंनाय जाबाय दा बेखायनो दिनैनि तारिखाव जों नायोबा बिटिआर सुक्ति जानायनि उनावहा जोंनि गेजेराव जेबो माने अस्त्रनि जेबो दावराव दावसि गैला हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि गैया गोजोन खौसेया दोङो दिनै जोंनि गथ' गथाय जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलि सेंग्रा सिख्ला बिथांमोना बायजोआव खामानि मावनो थांनो हानाय जाबाय सान हर गिदिंनानै बेफार बानिज्य खामानि मावनो हानाय जाबाय मोजां बिजनेस खालामनो हानाय जाबाय दा बे परिबेसखौ होग्रा मानसियानो जाबाय आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' दा बेखायनो बिथां बुंनायजों जोंनि ओनसोला जोंनि हारिया जेबो माना बुंदों राजखान्थि भाबै जेबो गोहोम खोख्लैनाय नङा फैबाय थानाय समावहा प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो माने सरकार जानो थांगासिनो दङ मोनथिनो थाखाय नाजागोन जे बे समाव मोनसे समाव जाय बिथांमोना सोमावसारदोंमोन एबा जाय बिथांमोना दावराव दावसि खालामदोंमोन बे दावराव दावसि खालामग्राफोरानो आथिखालाव सरकार सालायदों होनना बुंदों बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबिखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनो बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन बै समाव सोमावसारनाय आरो दावराव खालामग्राया बिपिएफनि समाव दावराव खालामग्राया आथिखालाव सरकार सालायग्रायानो होननानै बाथ्रा बुंदों बेनि सायाव मा बुंगोन नंगौ बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाय बाथ्राया नंखाय बिथांनि जि कनसेप्ट बिथांनि जि प्रेजेन्टेसन खालामनो नागिरदों गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों दा बिथाङा मोनथिनाया मोजां आरो गावबो बे लाइनजोंनो बा बे मोनसे माबाजोंनो सोमावसारनायनि धाराजोंनो फैखायो सोमावसारनाय सोलिबाय थानाय बिभिन्न माने जाथाय माने थासारिफोरा जालाङो बिभिन्न थासारिफोरा जालाङो जिहेतु बिथांनि सरकार सालायबाय थानाय समावहा जोंनो बुंदोंमोन जे एबसुनिफ्राय बै समाव आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथां गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो गोबांथार जोंनि एबसुनि दैदेनगिरि एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांखौ खावलायदोंमोन जे सोमावसारनाया जोबाखै जिहेतु सोमावसारनायाव बाहागो लानांगौ दा बिथाङा बेयावहा
बाहागो लायासै गावनि पलिटिक्सनि थाखाय किन्तु जिखिना जोङो गोलाव समनि जि दाबि बेखौ मावफुंनो थाखाय जितु मोनसे दायबद्ध थाबाय एबसु हिसाबै एनडिबि हिसाबै दा बे हिसाबै बै समाव सोमावसारनाया फैदोंमोन किन्तु जों सोमावसारनाया बेबायदि रायजोनि खति जानाय बेबायदि जेबो माने गोहोम खोलैयाखैमोन जोंनि माबायावहा किन्तु बिथांनि दैदेननायाव जाबायदि गिदिर गिदिर जाथायफोरा जालांदों बेखिना बाथ्राखौथ' बिथाङा बुङाबाबो रायजो राजा मिन्थिया बेथ' नङाना दा बेखायनो दिनैनि तारिखाव जिखिना बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों गाव भट सार्थनि थाखाय राजनितिनि थाखाय बेफोरो जेबो मिनिं गैया जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया खोब सांग्रां पलिटिकेलि दा बेखायनो फैबाय थानाय समावहा बिथाङा जितु नार्भास एबा डिप्रेसन पजिसनाव दङ हाग्रामा महिलारि बिथाङा बेखायनो बे बाथ्राफोरखौ दिनै बुंनाया बारा गिदिर खोथा नङा आरो दा बेयो जोंनि थाखाय माने इउ पिपल हिसाबै बा बे रायजो राजानि गोरबोआव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा राजखान्थि भाबै दा बेवहाय बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोर जों फैनायखौ नुनो मोन्दों नेशनेल लेभेलनि जुदि जों मख'योब्ला बिजेपि राजखान्थि हानजाया मिशन मोनसे बिटिआर होनानै बिथांमोना फोसावथाय होनानै बिटिसिआव हाबनो थाखाय बिथांमोना नाजादों कंग्रेस राजखान्थि हानजा बिथांमोनाबो जिहेतु गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बिथाङाबो जे बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिजाथि बिथांमोना होनायनि थाखाय थिरांथा खालामदों टिएमसिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोरा दिनै बिटिआरखौ थांखिनानै बा बिटिआरनि जे बिसायख'थिखौ थांखिनानै बिथांमोना फैनो थाखाय ओंखारबोदों दा बै बिथिङाव थाखानाय जिखिनि रिजनाल पलिटिकल पार्टि जों नोजोर होयोब्ला इउ पिपल राजखान्थि हानजा आरो बिपिएफ राजखान्थि हानजा बेफोरो बै गिदिर गिदिर जाय मिरुनि राजखान्थि हानजाफोर दङ बेफोर फैनायाव गोहोम गोग्लैगोन नामा नोंथांमोननि इउ पिपल राजखान्थि हानजाया गोहोम गोग्लैगोन नामा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन बिजेपि मिशन जा बिटिआर मिशन लादों होनना बुंदों बिजेपिया बा गुबुन कंग्रेसाबो एसे फैनो नागिरदों बा टिएमसिखौनो होन बा फिसा फिनला बिदिनो आरो थाबावनो हागौ जों वेलकाम खालामदों जेनेबा बिटिआरआ मोनसे इन्डियानि भारतनि संबिधाननिनो मोनसे बे थानाय मोनसे ओनसोल भारत हादरनि दा जिखियानो जायाथों दिनै सान्ति परिबेस गायसनबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो बे सान्ति परिबेसखौ गायसनग्रा मानसियानो जाबाय आथिखाल बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा सासे भिजनारि लिडार बा नर्थ इस्टनि बाथ्राखौनो दोनथ'दो एज ए होल जे मानास समाजखौ मोजां मोनग्रा सान्तिनि बाथ्रा बुंग्रा माने दिनै माने यं माने डायनामिक लिडार होननानै जोङो बुंनो हागोन दिनै जों मोनदों आरो बे जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां बड'फानि उनावहा हयथ' गोबां दङ आं गुबुनखौ बेबायदि माने डिग्रेड खालामनानै बुंनो नागिराखै खिन्थु हयथ' बड'फानि उनावहा 30 इयार्स 40 इयार्सनियाव दिनै जोङो प्रमद बर' बायदि दिनै जोङो डायनामिक लिडारखौ मोननो हानाया बे ओनसोल बा जोंनि जाथिनि थाखाय खोब माने मोजां बाथ्रा दा बेखायनो दिनै नेसनेलि इन्टारनेसनेलि एक्सेप्टेड सासे डायनामिक लिडार प्रमद बर' मानगोनां बिथाङा आरो बिथाङा बे पजिशनखौ बानायनायाव आन्दोआवहा गोबां संग्राम दङ गोबां त्याग दङ दा बेखायनो आरो बे संग्राम आरो त्यागनि फिथाइ हिसाबै दिनै बर' जाथिया जों हादरा सासे डायनामिक लिडार मोननो हादों आरो बिनि फिथाइखौ जोङो डायलगजों नङा बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि भिजन मिशन बिनि गेजेरजों जोङो नुनो मोननाय जादों दा बेखायनो राजखान्थिनि बाथ्रा बुङोबा दायो जितु सेप्तेम्बराव काउन्सिलनि इलेक्सना जानो थांगासिनो दं बिटिआर मिशन लादो बिजेपि बा गुबुन गुबुन राजखान्थि दोला बिथांमोना फैनायाव जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु दिनैनि तारिखाव शान्ति सुक्ति बिटिआर शान्ति सुक्ति गायसननानै जे बे ओनसोलाव जोंनि गोलाव समनि माने जि मोनसे सोमावसारनायनि थासारिखौ बेखौ मोनसे शान्तिपूर्ण मोनसे थासारियाव लाना फैबाय आरो जिहेतु बे सोमावसारनायाव गोबां मावनांगौ खामानिफोरा एसे थाद'दोंमोन आरो गोबां खामानिफोरखौ जोङो समजों मावजोबबोनो हायाखैमोन बेखायनो संघर्ष आरो निर्माण बे कनसेप्टजों दिनै मानगोनां प्रमद बर'आ खामानि मावगासिनो दङ दिनै संघर्षआबो राजखान्थि भाबै जोंनि इसुनि सायाव सुक्ति रुपायननि गेजेरजों सोलिगासिनो दङ आरो जोंनि निर्माणाबो दिनै बिथाङा आफादाव थानाय समावहा पलिटिक्सआव फैयै समाव जिखिना जाथिखौ लानानै बड'फाया होलांनाय भिजनफोर मिशनफोर बेखौ जिहेतु नोङो आफादाव थायोब्ला संगठनाव थायोब्ला सरकाराव थायाब्ला नों दाबि दाबासो खालामनो हायो खिन्थु नोङो सरकाराव पजिशनाव फैबासो मावफुंनो हायो दा बेखौनो भिजनखौ दायो माने एक्सनाव बिथाङा लाना फैदो दिनै आरो बे दिनै रायजो राजाफोरा खम दिननि गेजेराव
सारि बोसोरनि गेजेराव बेखौ रिजाल्टखौ मोननो हादों दा बेखायनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया थांनाय बोसोराव माबा मोनसे खारनावहा बिजेपिनो 9टा सिट होदोंमोन बिपिएफआ 17टा सिट मोनदोंमोन किन्तु बे 4 बोसोराव जिखिना माने आउटकाम होबाय जोंनि चिफ सारनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गेजेरजों दा बेखौ लानानै जों नुयोबा रायजोनि खाथियाव जों थांदों बिथांमोननि अभाब अभियोगखौ खोनासंदों दा बे हिसाबै बिथांमोना बिजेपिआ बिटिआर मिशन लायाथों मानो गुबुना जेसेबां माने पार्टी फैयाथों मानो जे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल राजखान्थि आरो बिथाङा दैदेननाय जि सरकार बिथाङा दैदेननाय जि हालाम जितु गोजोन खौसेथिनि गेजेरजों गासै जौगाथायनि खामानिफोराबो सोलिलांगासिनो दङ बेफोरखौ मोजां मोननानै बिभिन्न जाति जनगोष्ठीया मोजां मोननानै थिरांथा लादो दे जोङो नेशनेल पार्टी बिथांमोना नेशननि थाखाय सानगोन जेनेबा एज ए होल नेशननि थाखाय सानगोन हादरनि थाखाय सानगोन जों मोनसे काउन्सिल फिसा मोनसे काउन्सिल जों फिसा मोनसे न'खर जेनेबा बे न'खरखौ जोंनि न'खरनि मानसियानो सामलायनांगोन न'खरनि मानसिया सामलायनांगौबा न'खरनि पलिटिक्सआ दिनै इउपिपिएल आरो बिपिएफ हमना लाथ'बाय बिपिएफखौ लाथ'बाय आङो जेनेबा किन्तु दिनैनि तारिखाव मैयानि तारिखाव बिपिएफआ सालायलांबाय किन्तु दिनैनि तारिखाव रिजनेल पार्टी न'खरनि पार्टी हिसाबै दङबा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि पार्टीया दङ दा बेखायनो जोङो बुंदों जे काउन्सिलाव रायजो राजाया सिद्धान्त लाबाय थांनायाव 20आवहा गोबां जाहोननि थाखाय जेरै जोङो एबसुलिट मेजरिटी मोनाखैबाबो इउपिपिएल हिसाबै नै सारि बोसोराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिखिना खामानिखौ मावबाय रायजोआ गोजोननानै सिद्धान्त लादो दे बिजेपिआ जेसेबां बिटिआर मिशन लायाथों मानो बिपिएफआ जेसेबां माने बांसावाथों मानो किन्तु रायजोआ गोरबोआव सिद्धान्त लादो दे बे समावहा नै इलेक्शनाव जेसेबां गिदिर पार्टीयानो फैयाथों मानो जेसेबां बुरजा पार्टीयानो फैयाथों मानो बिथांमोना इउपिपिएलनो भट होगोन भट होनायनि कारना जाबाय बे शान्ति परिबेसखौ जोंनो नांगौ आरो जेसेबां माने जोंनो सोमावसारनाय जा जेसेबां आफादफोरनि दाबि दावा जाति जनगोष्ठीनि आल्टिमेट गला जाबाय शान्ति आल्टिमेट गला जाबाय शान्ति जोंनो मानसि माहारिनो शान्ति नांगौ हारसायानो जा बर'आनो जा राजबंशियानो जा राभा सरनिया जेसेबां जों दोङो बेयावहा बिथांमोना जि दाबि दावा खालामदों आरो जोंनि दाबि दावा आल्टिमेटआनो जाहैबाय बिथांमोनाबो मेगन थाइनै थानाय आखाइ फारनै थानाय बिथांमोनाबो मानसि आल्टिमेट जाबाय जोंनो मानसि माहारिनो शान्ति नांगौ आरो बे आल्टिमेट डिसिसनखौ लानानै आल्टिमेट टारगेटखौ होसोनो हाग्रा भिजनारि लिडारा जाबाय दिनैनि तारिखाव मानगोनां प्रमद बर' दा बेखायनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया सिद्धान्त लादों जे जाय जि पार्टीयानो फेल जादों माथो जाय जि पार्टीयानो मिशन लायाथों मानो बेफोर मिशना बेयावहा काम खाथिनाय नङा बे बाथ्राखौ जोङो बुंनो हायो दाथियै बुंनो हायो दा बेखायनो दिनैनि तारिखाव रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायहरगोन दा बे परिबेसखौ जोंनो नांगौ बे परिबेसनि गेजेरजों जोंनि गथ' गथाय जोंनि ओनसोला रांखान्थि बिथिङाव समाज बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जौगानो थाखाय जि शान्ति परिबेस नांगौ बे परिबेसखौ खामग्रा मानसियानो लाखिग्रा मानसियानो जागायग्रा मानसियानो जाबाय मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ इउपिपिएल राजखान्थि दोलोनि प्रेसिडेन्ट दा बेखायनो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया आरो जायफोरा साफा सानै जोंनि बिजेपिआव थांदों बिसोर जाबाय गाव स्वार्थनि थाखाय थांदों होनना बुंनांगोन दा बेखायनो जोङो मोनसे आन्दलन धाराजों फैदो बिजेपिआथ' मैया दाखालिसो माने जोंनियावहा एसे माबादों दा बेखायनो बै बिजेपिनि बिमा बिफा आजै आजौआ सोमावसारनायाव बाहागो लाबोग्रा मानसि मिथिबाय दा बेखायनो बै जेनेरेसनखौ जोङो दिनै मोनसे दिथा होनांगौ जादों दिनैनि थाखाय जोङो गुबुन राजखान्थि पार्टी खालामनायनि सम जायाखै जोंनि गेजेराव जोङो खालामनांगौ जे जातीयताबादनि धाराजों जोंनि सोमावसारनाय राजखान्थिया सोलिबाय थादों इउपिपिएलनि गेजेरजों बेयाव जोङो लोब फैनानै जोङो खामानि मावनांगौ बेसो दिनैनि जेनेरेसननि सोमावसारनायनि बिबान होननानै जों सानो नङाब्ला बड'फाया दुखु मोनगोन थारमाने बे थैलांनाय समाव बुंदोंमोन ना आं थैनायाव आंहा माने दुखु गैया आं थैनायजों लोगोसे आंनि सानस्रियाबो रायजो राजा गोजोननिफ्राय गोरबोनिफ्राय थैफालाङोबा बेखौ बियो बै समावनो बुंना गालांदोंमोन जानोबो हागौ दे हाग्रामोनबायदि लोमस्राव दैमारि मोनबायदि मानसिया 30-40 बोसोरनि उनाव बड'फाजों खामानि मावग्रा बड'फाखौ खाथिसिनाव नुबोनाय बड'फानि सोमावसारनायखौ जोंनिख्रुइ सिगां मावग्राय मानसिया दि राजखान्थिनि थाखाय सोलायहैनो हागौ बिनि थाखायनो बे कटेसनखौ बड'फाया थैनायनि सिगां बुंना गालांदोंमोन दा बेखायनो दिनैनि जेनेरेसना जों बेफोर गासै बाथ्राखौ नायोब्ला दिनैनि तारिखाव गुबुन राजखान्थि खालामनायनि बाथ्रायानो फैया थारमाने
दा बेखायनो जों बुंदों राजखान्थिनि गेजेरजों सोमावसारनाया फैदों जोंनि बिदा फंबाया खोब खस्थ' खालामबाय एनडिबि बिएलटि भलेन्टियार्स फर्सनि जोंनि एबसुनि बिबानगिरि गोबां 5,000निख्रुइ बांसिन मुंख्लं जाबाय आरो बेजों लोगोसे बिएसि बिटिआर बिएसि बिटिसिआव जिहेतु जोङो बिटिसि ओनसोलाव हाबनाय बिटिआर ओनसोलाव दायो हाबनाय बाखिखिना साइडनि आसामनि जि पार्टनि बर'फोरमोन बिथांमोनाबो सोमावसारनायाव मैखोम बाहागो लादोंमोन खिन्थु बिथांमोना बे बिएसिआवबो बिटिसिआवबो जेबो मा होनना बुंदों बेबायदि रिजाल्ट मोननो हायाखैमोन बा हाबनो हायाखैमोन दा खिन्थु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बिटिसिआव गोलैगोन बा बिटिआरआव हाबगोनखौनाथ' हाबखासिगोनानो खिन्थु बाखि जिखिनि थाबोगोन बिथांमोनाव मा होनना बुंदों अट'नमास काउन्सिल बिथांमोनाबो मोनखाबाय आरो बिनि प्रसेसआबो सोलिगासिनो दं दा बेखायनो बे सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय बयनावबो दायबद्ध थाबाय राजखान्थि भाबै इउपिपिएलखौ मदद होनायनि जोङो मोनसे दायबद्ध थाबाय आरो बे सुक्तिखौ मावफुंनायाव दिनै बर'नि माहारियारि आफादफोरा खामानि मावगासिनो दङ बे सुक्तिखौ मोजां मोननानै बे बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरि रायजो राजाफोरा मोनसे सिद्धान्त लादो जे प्रमद बर' दैदेननाय मानगोनां बिथां दैदेननाय इउपिपिएल राजखान्थिखौनो फैबाय थानाय समावहा भट होगोन आरो बिथांखौनो जोंनो नांगौ आरो गुबुन मिशन लाग्रा बिजेपि होन गुबुन बाथ्रा बुंग्रा बिथोर दिनैनि तारिखाव जेबो माने गोहोम खोख्लैनो हाया आरो बे बाथ्राफोरा ओंथि गैया होननानै आं बे समाव बुंनो सानो नंगौ बिथाङानो जादोंमोन जे मोनसे समनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिथाङा सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे आथिखालनि जे प्रमद बर' दैदेननाय जे सोरखार बे सोरखारा गोजोननि थाखाय मा हाबा मावगासिनो दङ आरो रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय जे सोरखार एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ माबायदि अनसायनानै लादों आरो बिथांनि जे खामानि मावनायफोरा माबायदि हारिखौ सोनारनानै बे समाव जातीयताबादखौ नोजोर बोनानै बा माहारिबादखौ नोजोर बोनानै आथिखालनि सोरखारा माबायदि खामानि मावगासिनो दङ आरो बे समाव बड'फानि जे आदर्शखौ लानानै आरो बिथांमोननि जे खामानि मावनाय बे मावनायफोरा माबायदि सोलिदों बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय आथिखालनि जे राजखान्थियारि बिथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया जिहेथु जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव गुबुन गुबुन मिरुनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा एबा राजखान्थि हान्जाफोरा बिटिआर ओनसोलाव फैनो नागिरदों बिटिसि ओनसोलाव फैनो नागिरदों दा बे थासारिफोरजों माबायदि जुजिनो थाखाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया साखाफारा जादों बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय नैबे समाव नोंथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे सम बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय दा बेनि थाखाय जोबोदनो साबायखर बावबाय आंनिफ्रायबो नोंथांमोननिसिम रोजा रोजा थाबाय साबायखर बावहरदों आरो रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों जोंहा बिबान दङ दा बे हिसाबै फैबाय थानाय समावहा जोङो ज'यै आवगायलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोननिसिमबो आङो फिन खेबसेबाव साबायखर बावहरदों गोजोन्थों